आंनि मुङा फराजिता ब्रह्म। बासबारि हायार सेकेन्डारियाव फरायदोंमोन। बै बासबारि सेनियर सेकेन्डारिनि सेन्टारनिफ्राय पास जादों। बेसेबां पार्सेन्ट? 60%। 60%। मा रोखोम नाजानाय दंमोन बे पास जानायावहाय? बेसेबां घन्टा सम फरायामोन? नाजानायाथ' बिदिनो ओरैनो रावखौबो मिन्थिहोआजासे हरावसो फरायदोंमोन आरोना आङो। बयखौबो बुङो नालाय ओरैनो फरायो फरायनानै, थेवब्लाबो आं खोन्थादोंमोन आरोना आं फराया होननानै। हरावसो ओरैनो 12टासिम फरायदोंमोन। बिनिफ्राय 2टानिफ्रायनो सिखारनानै फरायफिनदोंमोन आं 5टासिम, ओमफ्राय बिनिफ्राय उन्दुफिनदोंसोमोन। नोङो मोनसे नोंनाव थांखि दंमोन नामा? आं फार्स्ट बुंग्रोदोंसै उथ्रिसार जानो हागोन। आङो बिदि थांखि लानानै फरायाखैमोन आरोना। जायखिजाया आं फरायगोन, आं बेखौहाय फार्स्ट डिभिजनाव पास जागोन आं बेखौ मिन्थिनाय दंखायोमोन। थेवब्लाबो एफा खमाव पार्सेन्टेज लानानै पास जागोनखौ आं आसा गैयामोन आरोना। गौरिपुर पिबिआवहाय लानो नागिरदों। ओमफ्राय आंनि मुङा प्रियंका ब्रह्म। मा गामि नोंसिना? जोंना गामिया मालिसरा। मालिसरा। औ। बबे स्कुलनिफ्राय मेट्रिक आनजादखौ उथ्रिसार जानो हाया? आङो सेन्ट पल्स इंलिश मिडियाम स्कुल बासबारिनिफ्राय। बेसेबां पार्सेन्ट मोना? 76%। लेटार मोनदों नामा? औ। मा साबजेक्टआव लेटार मोना? बर' आरो इंलिसाव। जोंनि स्कुलनि टिचार। औ। साननाय दंखायोमोन ना नोंनि फार्स्ट डिभिजनखौ आं उथ्रिसार जानो हागोन जेरैखि जाया? उननि थांखिया मा जाहैनो सानो उनाव? आङो मेडिकेलाव खामायबावनो सानो। समिर नारायण ब्रह्म। आङो इउएन एकाडेमि बासबारिनिफ्राय मेट्रिक आनजादखौ होदोंमोन। बेसेबां पार्सेन्ट मोन? गासै 74.17। लेटार दं नामा? लेटार गासै 3 दं। मा साबजेक्टआव लेटार दं? बड', इंलिस आरो ससियेल साइन्सआव। नोंखौ सोर थुलुंगा होखो फरायनायाव? फरायनायाव आंखौ आइ आरो आफा, लोगोसे जोंनि फरायसालिनि फोरोंगिरि सार मिस मेडाममोन। आरो आंहाबो जिउआव सासे गेदेमा सुबुं जानायनि सिमां दं। बेनो आंखौ बांसिन थुलुंगा होबाय थादोंमोन। एबार होगोन आंनि फंबाय बिनानाव जानाय गासै क्लास 10 मेट्रिक होगोन बिनानावमोननिसिम जे बिसोरो साबसिननिफ्राय साबसिन खालामनो हायो। लोगोसे जोंनि बर'नि नामखौबो बांसिनै बांसिन जौगाहोनो हायो। आं बेखौनो आसा खालामो फंबाय बिनानावमोननिफ्राय। इयुनाव मा जानो सानो? इयुनाव आं सासे IPS अफिसार जानो सानो। मिथिंगा ब्रह्म। मा स्कुलनिफ्राय मेट्रिक आनजादखौ उथ्रिसार? बासबारि हायार सेकेन्डारि स्कुल। बेसेबां पार्सेन्ट मोन? 66.83। बबे कलेजाव दा एडमिसन खालामखो? क'क्राझार गभर्नमेन्टआव होदों। साननाया थांखि दंखायोमोन आं फार्स्ट डिभिजन पास जागोन होननानै?